अन्नानै बिथांनि चेनेलखौ लाइक आरो खालामना होदो। हाय हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनैनि बे आंनि भिडिअआ समनिसेबो खास जागोन, मानो होननानै बुङोब्ला दिनै आङो फार्स्ट टाइम माने बर' सर्ट भिडिअ खालामनो होननानै सानदों आरोना। सर्ट भिडिअ दा जों शुटिं खालामनो थांगोन, बेहाय आं दायो थांनो ओंखारबाय। स' होनबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। जोंना लोगोफोरा थिंजाय दङ, आगोलावहाय आंखौ नेबाय दङ। ओंखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादों आरोना। जाबायदि हायो आं नोंथांमोना देखायलांबाय थानो नाजासिगोन आरोना। आंनि फार्स्ट सर्ट मुभिनि शुटिं खालामदों आरोना, बेहाय आं मेथाइ लागासिनो दं आरोना, सोलिगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ गाइसमोन। आसा खालामो बेनिख्रुइबो साबसिन आरो मोजां नोंथांमोननि सेरावहाय लाबोनो हायो। जोंना बिथाङानो केमेरामेना। बैथिंगाल दङ एक्ट्रिसा जोंना सोलिगासिनो दं आरो जोंनिया दा शुटिङाहाय। लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादों। जायफोरानोखि आंनि बे इउटुब चेनेलावहाय गोदान, नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामगोन आरो आसा खालामो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन आरो नोंथांमोननिफ्राय आंबो बेबायदियैनो सापर्टखौ मोनबाय थागोन होननानै आसा खालामो आरोना। दा नैबे आंनि फार्स्ट टाइम माने गिबि खेबै आं बिदि सर्ट भिडिअ खालामनो ओंखारदों। बेयावहाय आं रोङाबो जानो हानाय, गोबां गोरोन्थिबो जालांनो हानाय, थेवब्लाबो फार्स्ट टाइमाव आं नाजानायदों आरोना। नोंथांमोननि अननायाव, नोंथांमोननि हेफाजाबाव आरो आसा खालामो नोंथांमोना आंखौ आरो थुलुंगा होबावलांगोन। इयुनावहाय आरो बेनिख्रुइबो साबसिन मोजां भिडिअखौ लानानै फैबावनो हागोन आरोना। स' होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना माबायदि देखायनो हायो देखायलांनोसै। एक्ट्रिसा नैबे जाबाय लोगो, बै आगोलाव थांनाय फार्स्ट एक्ट्रिस आरोना बियो। नोंथांमोना नायदो आरोना। बै उनथिंजाय दङ एक्टराहा। प्लिज अन्नानै आंनि ब्लगाव माबाफोर बुङो नामा? अन्नानै बिथांनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो। गोजानद्राय जागोन। दायो जोंनिया दिनैनि फार्स्ट एपिसडआ जोबथ'सिगोन आरोना लोगोफोरनि। अन्नानै आंनि ब्लगाव माबाफोर बुंनो हागोन नामा? लाजिजोबो जोंनिया एक्ट्रिसफोरानो। स' होनब्ला लोगोफोर नेक्स्ट लकेसनाव लोगो मोनलायसिगोन आरोना। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ नायलांबाय होननानै आसा खालामबाय थाबाय आरोना। शुटिं खालामखांनानै दायो ओंखाम उखैनायखाय हटेलाव फैबाय, मोनालायबाय नालाय ओंखाम उखैजोब्बाय जोंना हिर'आबो नै जागासिनो। नों मा जादों? मा नैबे दालि, नैबे सबजि, नैबे गोरान सबजि, नैबे अनला आरो लकेलाव फैगासिनो। ओइ सानैया बैथिंबो गारि दङ आरोना, जानोसै। हाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान लकेसनावहाय फैलायबाय जोङो। दिनै ससे क्लिप दंबावो आरोना। बे क्लिपखौ जों बारा सम नाङा, मानो होनबा दसे आधा घन्टा बा 1 घन्टासोआवनो जों बेखिनि टपिकखौहाय फोजोबनो सानदों। ओमफ्राय बेहायनो जों नैबे मोनसे लकेसनावनो लानानैहाय जों फोजोबनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो बे जिथु दिनैनि जों सर्ट मुभि खालामनाय, बे सर्ट मुभिखौ BN प्रडाक्सन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन। नोंथांमोना जायफोरानोखि बे सर्ट मुभिखौ नायनो गोसो, नोंथांमोना BN प्रडाक्सनावहाय थांनानै नोंथांमोना नायहैदो आरोना। आसा खालामो स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बिदिनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थागोन आरोना। बे आंनि चेनेलावबो नोंथांमोना गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। नै जोंना बै लोगोफ्रानो। स' होनबा लोगोफोर बाय बाय।